थांबाय गियान रायजोंदांमोन गामियावनो दहायनिफ्रायनो खन्थाइ आवरायदोंब्लाबो खोमाया ओरै थाबाय थादों गन्थंआयसो थांबाय गन्थंआयसो थांबाय थां माब्ला मोनजागोन माब्ला बरिया खोमाया इयाव थाबाय थादों गन्थंआ ओरै थांबाय थादों मोजां मोनदों जायखिजाया सिमलायाव फैनानै सिमलायानो आंनि जिउ दानायनि गामि होनबाबो बाराद्राय जाया उन्दै क्लास 8आव फरायनायनिफ्रायनो आङो जाहा बिथां रिंसार ब्रह्मनि बिबथै सबिन सार बिथांनि न'आवनो थादोंमोन गोबां बोसोर बिनि उनाव MCAनि बानायसो बिथांमोनावबो गोबां बोसोर थादों मथा मथि सिमलायावनो देरनाय माबा जायो आंखौ सिमलायावनो देरदों गासिबो सिनायखायो उन्दैनिफ्रायनो गासिखौबो लोगो मोननाय दा जियानो जा दिनै गोदानै लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों खुसि मोनदों बेफोरबायदि प्रग्रामखौ लानायनि थाखाय आरो गोबां बोसोर जाबायमोन ओरैनो सरासनस्रा मानसिफोरजों लोगो मोनलाया नैबेफोरबायदि प्रग्राम खालामनायाव दिनै सिगांनि आंनि लोगो जेरै रिंसार ब्रह्म सिमांसा देउरि लोगोसेनो दङ जोंहा निउस जाय बिथाङा गामिनि प्रेसिडेन्ट दासान्दि बिथाङाबो आंनिनो एखे बेचनि मानसि जोंहा दंमोन जोंहा सेवालि आब' होनफ्लांबाय आनिफ्राय MCLनिनो बिब' जनमाया बिथाङाबो जोंनि एखे बेच जोंजोंनो एखे फरायनाय रिंसारजों आंजों जोबोद दानलायनो नाजायोमोन माबोरै दाननो हागोन सिमा रिंसार जोंनाव सासे फोरोंगिरि दंमोन मानसिया थांबाय नामा तरुनि सेर बड'सा दंमोन बिथाङा जोंनि स्कुलाव बुंहैबाय थायोमोन जोंनि गामियाव सासे ओरैबायदि गोरों दङ नोंसोरनि एखे बेचनि लामाजों माइक दामनानै हिन्जाव गोदान लाना थांबाबो जेबो खोनाया जाहैबाय ओरैबायदि फरायो रिंसार ब्रह्म आखाइ थिखांनो खनसे ओरैबायदि फरायोमोन बिथाङा लामाजों हिन्जाव गोदान थांबाबो थारमाने फरानो मोना जाहैबाय ओमफ्राय आं सानबाय थायोमोन माबायदि जेसेबां फरायग्रानि हाई सेकेन्डारियाव लोगो मोनबाथाय बेखौ दानथारगोन होननानै सानबाय थायोमोन आं दानथारगोन माने मानसिखौ दानथारगा रल नाम्बार दान ओरैबायदि नाजाबाय फरायबाय बिथांखौ आं खनसेबो रल नाम्बार 1 जानो हायासै बिथाङा 1 जाबाय थायो 1 जाबाय थायो आं 2 जाबाय थायो बिथाङा दाननो हायासै आं माब्लाबा बिथांखौ आं मायाव दाननो हायाखै बिथाङा इंलिसाव जोबोद मोजां मेथ्सआव बारा मोजां नङामोन मेथ्सआव खिन्थु सिमांसा देउरियाबो जोबोद मोजांमोन सिमांसा देउरिया रल नाम्बार 4 जाबाय थायो ओजोंहा गोमसार नार्जारि जाय बिथांखौ गोजोननाय थाबाय जाय बिथांखौ बर'निनो सानैसो गुबुनफोरा गावथारदों बिथाङा 3 जाबाय थायोमोन जोबोद गोरों जेब्ला बिथाङा BB किसान कलेजाव इंलिसनि प्रफेसारनि थाखाय सेलेक्सन जायो सेलेक्सन जानायनि साननैसोनि उनावनो बिथाङा आटखरानि सासे हिन्जाव लांनानै दोनखायोमोन डिसेम्बरनि 12 तारिखआव हाबा जानो गोनांमोन हाबा जानो गोनांनि सानथामनि उनावनो सानब्रैसोनि सिगाङावनो बिथांखौ गावथारदों बिथाङाबो जोबोद गोरोंमोन गोमसार नार्जारि प्रफेसार जानो गोनांमोन नाथाय खाफाल गाज्रि बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैला दा जोंनि गेजेराव दङ रिंसार आं सिमांसा देउरि आगोमा ब्रह्म जों एखे बेचनि जों फरायनायाव जोबोद नाजालायोमोन किन्तु आं दुनियानि फाल्थुमोन आं दुनियानि फाल्थुमोन सार बिथांमोना दुनियानि फाल्थुमोन दे रायजो बिथांमोन अब्लाबो नाथाय फरायनायाव जोबोद गोसो होयोमोन आनिफ्राय समाथ' दं नालाय आं जारिमिनखौनो बुंनोसै आं ओरैबायदि जानो गैयिनि खुदिया मोनायाव जुदि अखा हानांगौबा ग्राम ग्राम एकदम थप थप अखा गोलैयो ओमफ्राय मोनायाव खान्थाफोरजों बै मा होनोमोनलै बेखौ बाल्थिंफोरजों साजोबो ओमफ्राय आदायाबो गेदेर जों आदाजों आंजों ज' उन्दुयो मोनायाव जेब्लासिम अखा हागाया ओरै बिसनाखौ थनफायनानै नेबाय
ओमफ्राय आं सानबाय र' सारा बिदि एसे खस्थ' खालामनांबाय जिबनाव मा जागोनलै बेखायनो सानबाय आंनि एखे क्लासनि सोरबा सासे गोजों गोरों धोनि फिसाजों गोसोथोबाय खायदा खालामबाय आं जि बयनिख्रुइबो धोनिसिन ओमफ्राय नायबाय सासे नुबायबो डेन्जार धोनि हाबनायनि ओंखारनायनि मेगन जाबाय थाग्रा जाबाय बिबो मेगन जाबाय आंबो मेगन जाबाय गोसोथोगारगारबायलै सानैबो गोसोथोलायबाय आंनिफ्राय आंनि गोसोथोनाया गुबुननि बायदिमोन आंनि गोसोथोनायनि थांखिया जाबाय आं बोरै फरायनो हागोन बिसानिफ्राय बोरै थाइसे थाइनै बोख्ल'नो हागोन दाना गोसोबो थाबाय आंनिफ्राय लाइजामखौ आं सानसेयावनो गांथाम गांब्रै हरोमोन हरनायावनो सानसेखालि बै चन्द्र सारनि हिनजावाबोथ' निलिमा नाम आंनि हिनजावाबो निलिमा नाम लाइजामखौ ओमफ्राय चन्द्र सारनि हिनजाव दंसै लाइजाम लिरनायाथ' डेन्जार घटनायावसो जाबाय आंनि बाथ्राखौ मिथिजोब्बाय ओमफ्राय गोसोथोलायबाय जाबाय आंनो जि नांगौ हरग्रा जाबाय ओमफ्राय मेट्रिक लिरनोसै मेट्रिक लिरबाथाय एबार ललिता बायदेव लानाव थाफैयो हिनजाव आंनिया बिब' बिनानाव होद खोन्थाया फाग्ला बियावनि नामा जाहैबाय ओरैनो हंला गान्थिया होनो हरिचरन बसुमतारी माहाजोन दुनियानि माहाजोन बिसानो माहाजोनसिन आंबो माहाजोनखौसो लाखादों खायदा खालामनानै बै ललिता देउरि लानाव थाफैबाय आंनिया हिनजावा ओमफ्राय आंबो लोगो हमबाय थायो साला बै साम्फु मोना नायखुमाबाय थायो अबेलै साम्फुआ ओमफ्राय बै माबाजों नायसुमाजों हाबा जानाया मा नाम मोनलै जोंनिया निर्मालि आंखौ सानसेखालि नायखुमाथारदों सालिया बेयावनो गोसोथोलायनाय जाबाय माबाबाय ओमफ्राय बिदिनो बिबो फरायबाय आंबो फरायबाय सिमलानिफ्रायनो मानसि जालांबाय बेखायनो सिमलाखौ बावनो हाया सिमलाजों जोबोद सोमोन्दो दङ बेनिफ्राय भुटाननि जेसेबां नारें लाबोयो बै नारें लाबोनायखौ बे सिमला खिनियावनो बोख्लायना लाखिबाय बेखिनियाव बोख्लाय दिल्ली मोनानो बोख्लायबाय नांलामनिफ्राय नारें लाबोनायखौ बोख्लायोमोन जों बेखिनियावनो लामायाथ' बे समाव बा ओरैसो फिसा नांलामाव नारें लाबोनायखौ बोख्लायबाय थायोमोन जों बेखिनियाव बेखायनो एसे गेजेर गेजेर दुस्थ'मोन बेनिफ्राय नै बिथाङा जाबाय दाब्ला जोंनिनो एखे बेस्ट बिथाङा जेब्ला पिटिसिनि गन्दगलाव रेल आवथेनो थांदोंमोन बिथांनि आथिङा फारसे जनोसैमोन बिथांनि गोसोथोनाया कख्लाबारिनिमोन लासन्थि होननाय हिनजावा दं नामा फाग्ला नों इ समाव गैथ'वा इ समाव नों गैथ'वा लासन्थिजों गोसोलाय जों एखे बेस्ट रेल आवथेनायाव थांबाय एक्सिडेन्ट जाबाय ओमफ्राय बोरैबाबा गोराबा खोनाबाय मा हौवानि मा हौवायानो गैलानो जाबाय थारमाने हौवा जानायनि अबस्थायानो गैलानो रेल साइथिङाव लासन्थिया गारां गारां जाबाय है बिदि नङा फाग्ला बिदि जायो नामा आं बुजायनानै लाहोफिनबाय ओमफ्राय बोरै मा जाखो गारलायबाय बिदि जाबाय आरो रिंसारनिबो दङलै डेन्जार हिट जेब्ला जालायाव थाहैबाय बिथाङा बै सारियालिनि सासे सिख्लाखौ गोसोथोबाय ओमफ्राय आं पियन बिनि रिंसारनि पियन बै समाव लिटिल हार्ट बे बिस्कुटआ डेन्जार नाम जादों आं बे लिटिल हार्टखौ रिंसारनि नामाव हैबाय गोसोथोदोंमोन बोरै मा जाखो बै लजनासो मोनबाय नोंथांमोननि गामिनि नोंथांमोना मिथिना मिथिया ओइ लजना लाबोनायखौ गोसोथोयोमोन फिसाजो दंमोनलै फैदो नामा इयाव फैयाखै गोसोथोयोमोन आं खाथिनारमोन आंनो रायलायहैग्रा दोन न'आव थांना रायलायहैदां रिंसारनि जानानै ओमफ्राय जाबायबो माबाबायबो ओमफ्राय बिमायाबो जि अनबाय आंखौ आरो दा साफाना मानसिया दाबो साफायनो दं बिराद साइज ओमफ्राय जाबाय गोसोथोलाबाय माबोरै गारखो लजनासो खावब्ला
अनेक काहानिलै सिमला जायगायाव थानो आनिफ्राय मागो बैसागोबाथाय आलु खावनाय माबा खावनाय अनेक दङ सिमलायावनो देरनाय नालाय आंखौ जानो हागौ सिमलायाव एख' मिथिया जानो हागौ सिमलायावनो देरनाय आं उन्दैनिफ्रायनो बेथ' उन्दैथार बे समाव ना उन्दै बिब'हा ओंखायनो साननांगौ सिमलाजों जेबो सोमोन्दो गैया खोमा होननानै सिमलाजोंनो देरनाय जोङो उन्दैनिफ्राय मानो होनबा बे समाव बर'नि आन्दलन न'आव थानो हाया बेखायनो सिमलायावनो जों थायोमोन दा जियानो जा दिनै गोदानै लोगो मोनफिननानै जोबोद मोजां मोनदों सिमलानि मानसिफोरजों लोगो मोनलायबाय थादों गोबावजों लोगो मोनलायबाथाय मोजां मोनो दिनै जोबोद मोजां मोनदों आरो गोसोनि बाथ्राफोरखौ जारिमिनखौ बुफ्रुबाय दा जियानो जा जानो हागौ बेयाव रिंसारनि मादैयाबो दंफैयो खोमा लिंसारनि मादै आनिफ्राय लिंसारनि मादैनि बिजावजालि जोंहा सबिन सारनि मेदाम आनिफ्राय जाय उन्दैथारनि अनसुमानि हिन्जाव बि जों गामिनिनो गणपति गासिबो जों सब सिनायजोबो जियानो जा मोजां मोनदों लोगो मोननानै सोमोन्दो दंलाय सिमलाजों दा आंबो मेथाइ खननोसै गासिबो मोसाफैबा मोजां मोनगोन आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थैयो बालागासि फैलायसिगोन हैद रोंगौ फाग्ला आंसो जायाखै बया गोजौआव बोना लाफ्लांदों बालागा बान्दांखौ दा आसिन काति बोथोर सफैबोला देवानि दैमा सेराव दा आसिन काति बोथोर सफैबोला देवानि दैमा सेराव Saya sakit, oma fanai ni
fathai bisikala ang sali banayawang helang banayawang helang tau panai ni pei saya oma panai ni pei saya so khai se khai ba ro go chanan ang helang sali fathai bisikala Ôi, đập lắm gì rồi